खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि गिख्रंथाव दैबानाखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि दासिमबो दैजों लोमजानाय 20% जायगायाव सोरखारनि फारसेनिफ्राय सौहैनो हायाखै होननानै फोरमायथि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बैफोर जायगायाव दासिमबो लामा गैयैनि थाखाय दैबाना जाजोबनायनि थाखाय सोरखारनिफ्राय जेरैबायदि अनसुंथाइ हैनो नांगौमोन बा मदद हैनो नांगौमोन बेबायदिखौ हैनो हायाखै होननानै फोरमायथियो गासै 103 रिलिफ केम्पआव 24,124 सुबुंफोर दङ आरो बेनि अनगायैबो 225 रिलिफ डिस्ट्रिबिउसन सेन्टार बानायनाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा फोरमायथिनो गोनांदि नागालेन्डआव जोमै बेफ्रुसारनायनि थाखाय शिबसागर चराइदेव आरो जरहाटआव गोबां दैबानाजों लोमसावफैदोंमोन जायनि मादाव शिबसागरावनो बयनिख्रुइबो गाज्रिसिन गोहोमा गोग्लैदों बेनि उनाव चराइदेव बेनि उनाव जरहाट डिब्रुगड़ गलाघाट बेफोर जायगाफ्राव बांसिन गोहोमा गोग्लैदों शिबसागरनि नाजिरायावनो बयनिख्रुइबो गाज्रिसिन थासारि जादों नाजिरानि बिहुबर नेपालि कुटी गामियाव गोबां गाज्रि थासारि दैबाना रानलांनायनि उनाव दाउ अमा बोरमा मोसौनि गोथै देहा मोननायनि उनाव सुबुंनि गोथै देहाखौ साफानि उनाव साफा मोनगासिनो दं बेखौ फोरमायथियो दैबानानि उनाव गामियावनो लांदां थासारि होननानै फोरमायथियो गामियावनो साब्रै-साबासोल' मानसि दंसै माखासेया थैबाय माखासेया गामि गारनानै खारबाय जायनि थाखाय गोथैसालि बायदि महर लाबाय गामिया होननानै फोरमायथियो गामियाव मानसि गैयिनि थाखाय सिखाव दाखायदाबो बांबाय जि मोनसे मोननै मुवा बेसादफोर रैखा जादोंमोन दैबानानिफ्राय बेफोरखौबो सिखावफ्रा फैनानै लानानै थाङो होननानै फोरमायथियो बे ओनसोलाव दैबाना जानायजों 1600निफ्राय लानानै 2000सो मोसौफ्रा थैनो गोनां जादों बेखौ फोरमायथियो जायफोर सुबुङा बे दैबानाजों जिउ खोमानो गोनां जादों बैफोर सुबुंनि न'खरनो आसाम सोरखारनिफ्राय 4 लाख राङै होनाय जागोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फोरमायथिनो गोनांदि बे दैबानायाव शिबसागराव 26 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों चराइदेवआव 10 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों गलाघाटआव 2 जरहाटआव 7 धेमाजियाव 3 कार्बि आंलंआव 2 आरो सनितपुराव 1 अफिसियेल रेकर्डनि बायदिबा दासिम बेखौ मोननाय जादों नाथाय दासिमबो गोबां जायगायावनो साफानि उनाव साफा गोथै देहाखौ बोखांनो मोनगासिनो दं बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ गंसे बोलेर' गारिनिफ्राय माब्रै खावजानाय मोसौफोरखौ हमनो हादों क'क्राझाराव जादों बे जाथाया AS16J2118 नाम्बार प्लेट थानाय गंसे बोलेर' गारिनिफ्राय माब्रै खावजानाय मोसौखौ हमदों क'क्राझारनि घुम्बिराकाटा गामियाव जानो मोन्दों बे जाथाया ओनसोलनि सुबुंफ्रा थट मोननानै बोलेर' गारिखौ सिग्रोमदोंमोन बेयावनो माब्रै खावजानाय मोसौफोरखौ हमनो हादों ओजोंहाय सिखावफोरा जाथायथिलिनिफ्राय खारग'लांनो हादों उनाव ओनसोलनि सुबुंफ्रा पुलिसनो खौरां हरनानै पुलिसनो गथायदों ओजोंहाय बरपेटा पुलिसाबो नावजों आयेन बेरेखायै बारहोनो नागिरनाय 46 मोसौफोरखौ हमनो हादों बेनि उनावनो केस रेजिस्टार खालामनानै बेनि सायाव नायबिजिरदों नाथाय दायनिगिरिजों लोब्बा थानाय सुबुंखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों दैनि साजों नावजों 46 मोसौफोरखौ लांनो नागिरदोंमोन बेनि सायाव स्रोद खौरां मोननानै बरपेटा पुलिसा सिग्रोमफैदोंमोन बेनि उनावनो 46 मोसौफोरखौ हमनो हादों बिटिसिनि बारग' CEM आरो रायजो सभानि दानि MP प्रमद बर' बिथांखौ मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि कनसालटेटिभ कमिटिनि मेम्बार हिसाबै सायख'दों प्रमद बर' बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन MPफोरखौबो मेम्बारनि थाखाय सायख'दों जेरै मिनिस्ट्रि अफ पावारनि थाखाय बिश्वजित सिन्हा बिथांखौ मेम्बार हिसाबै सायख'दों मिनिस्ट्रि अफ सिभिल एभिएशनाव रामराव शाकाराम वाटकुटे बिथांखौ सायख'दों मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआव डक्टर सन्ट्रुप्त मिश्राखौ सायख'दों मिनिस्ट्रि अफ ल' एन्ड जास्टिस एज ए पार्मानेन्ट स्पेशियेल इनभाइटिनि थाखाय LK सुदिस बिथांखौ सायख'दों क'क्राझ जनता पार्टी अदेबानि CJPनि बानजायनायाव धर्नाया गोख्रोङैनो सोलिगासिनो दङ दिल्लीनि जन्तर मन्तरजों लोगोसे भारतनि दाब दाब जायगायावनो धर्ना होनाया गोख्रोङै जागासिनो दङ मिरु सोरखारनिफ्राय राहा लानायखौ नुनो मोननाय जादों CJPनि दाबिखौ खोनासंदों आरो मिरुनि मन्थ्रिया फैनानैबो सावरायफैदों दिनैबो सावरायबावगोन CJPआबो गावसोरनि दाबिखौ लानानै मिरुनि मन्थ्रि JP नाड्डानो गोसोखां बिलाइ अदेबानि मेम'रेन्डाम गथायदों मेम'रेन्डामाव बिथांमोनहा गावसोरनि गोख्रों दाबिफोरखौ मख'दों जेरै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधाननि रिजाइनेसननि थाखाय नीटनि थाखाय जिउ खोमानांनाय फरायसाफोरनो 1 कोटि रांनि अनसुंथाइ होनांगौनि थाखाय आरो धर्ना होग्राफोरनि हेंथायै जेबो आयेननि राहा लानो मोना आरो बेफोर दाबिया जेबो सोलायजाया होननानै गोख्रोङै मख'दों बेनि अनगायैबो गभर्नमेन्ट अफ इन्डिया
रेपिड एक्शन फोर्सनि हेड आरो दिल्ली पुलिस कमिशनार बिथांमोनहा धरनायाव जिरायनाय फरायसाफोरखौ हाराहास्ति खालामदों बा बुदों। बेनिखायनो जायफोर फरायसाफोरा बुजानो गोनां जादों बा हाराहास्ति खालामजानो गोनां जादों बिथांमोननिसिम जाहाथे रायजो राजानि गेजेरावनो निमाहाखौ बियो बेनि थाखायबो गोख्रों दाबिखौ खालामो। ओजोंहाय नीट पेपार लिक जानायनि बेलायाव 47 अफिसियेलफोरनि साख्रिखौबो दाननानै होबाय सोरखारा आरो गोबां सुबुंफोरनि हेंथायै आयेननि राहा लानायखौबो जागायबाय। बेराफारसेथिं फरायसाफोरनि दाबिया बेखिनिल' नङा। फरायसाफोरनि दाबिया मिरुनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौ रिजाइन होनांगौनि थाखायसो गोख्रोङै दाबिखौ खालामदों। नाथाय मिरुनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया रिजाइन होगोन ना होआ बेनि सायाव दासिमबो जेबो खुगा बेखेवाखै मिरु सोरखारनिफ्राय। हाजोनिफ्राय गेदेर अन्थाइया गारियाव गोग्लैफैनायनि जाहोनाव सा 13नि जिउ खहा। हिमाचल प्रदेशनि लाहौर स्पीति जिल्लायाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाथाया, जायनाखि दासान्दि गोबां अखा हानायनि जाहोनाव हा गिसिखानाय, हाजोनिफ्राय अन्थाइ गोग्लैनाय बायदि जाथायफ्रा जागासिनो दं। थिग बेबायदिनो हिमाचल प्रदेशनि लाहौर स्पीति जिल्लायावबो बे गिख्रंथाव जाथाया जानो मोन्दों। गंसे टाटा सुमो गारिनि सायाव हाजोनिफ्राय गेदेर अन्थाइया गारिनि सायाव गोग्लैफैदों, जायजों सा 13आ जिउ खोमानो गोनां जादों। टाटा सुमो गारिया कुल्लुनिफ्राय पांगी फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो गेदेर अन्थाइया हाजोनिफ्राय गारियाव गोग्लैफैनायाव सा 13आ जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया गोब्राब थासारियाव जोखोम जादों, जाय बिथाङा दा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां नुदों मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों? मोनदों सानसेयाव। दाथ' नुजोब्बायना? सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना? दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? महरखौ दा नुजोबबाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।